বিটিআৰত গ'লে তাততো আমিতো আপত্তি কৰিবলগীয়া একো নাই আৰু মই ভাবো যে সকলো বিধায়কৰ লগতে আমাৰ কথা বতৰা হৈছে প্ৰতিবাদ হ'বলগীয়া একো নাই মই ভাবো যে সিদ্ধান্ত লোৱাৰ আগতে আমি সকলো পক্ষৰ লগত আলোচনা কৰি লৈছোঁ আৰু ই অকল আপচুৱে নিজেই কৈছে যে আমাক অকল বড়ো ভিলেজখিনি দিয়ক নন বড়ো ভিলেজ দিব নালাগে গতিকে বড়ো ভিলেজ বিটিআৰৰ অধীনত আহাত তাততো কাৰো একো বাধা থাকিব নোৱাৰে आच्छा रायजोफोर गासिखौबो गोसो गोरबोनिफ्राय खेबसे खुलुमहरनाय थाग्रोबाय रायजोफोर दिनै नोंथांमोननो लागै मोनसे आरो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय मोनसे गोनां टपिकनि सायावहाय नोंथांमोना जुदि मोजां मोनो उइदाउट स्किप फुल नायलांगोन आरो जायफ्रा गोदानै फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन रायजोफोर बेनिफ्राय बेल आइकनखौबो थुनानै लानो हागोन रायजोफोर दिनैनि आंनि भिडिअ लाबोनायनि मेन टपिकआनो जाहैबाय जोंहा बावैसो 41टा भिलेजफोरा बिटिआरआवहाय इनक्लुड जाबाय बेनिफ्राय दा 2024 नैबे बोसोरा जोबैनि सिगांनो 19टा भिलेज 19टा गामिफोराहाय हाबबावनायनि बाथ्रा जोंहा होदों आबसु आरो जोंहा बिटिआर सरकाराहाय जोंनो मोनसे माबाखौ होदों नङा होमबा रायजोफोर बाथ्राखौ होदों दा जों सनितपुर आरो बिश्वनाथ रायजो राजाफोरनि गोसोआव मोनसे सोंलु जे बे 19टा गामिखौ बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय सोगोन बबे एरियानिफ्राय सोगोन बबे जायगानिफ्राय सोगोन नङा होमबा रायजोफोर दा गासिबो नैबेखौनो साननानै दोङो दि जायफोरनि गामिफोरा हाबाखै दिनै बिटिआरआवहाय बे 19टा गामियाव जोंनिया हाबगोन ना हाबा नै मोनसे सोंलु नङा होमबा रायजोफोर मानो होनबा फर एग्जाम्पल जोंनि नैबे राङापारा हालामावहाय सनितपुरावहाय नङा होमबा गोबां बर' गामिफोराहाय माने इनक्लुड जायाखै बे 19टा गामिफोरावहाय सरि 41टा गामियाव नङा होमबा बिटिआरआव इनक्लुड जायाखै हमनानै ला नै बिथिं मा होननानै बुङोलाय बिथिं राङापारा हालामाव नै माइनावस्रि नोंथांमोना खोनादों माइनावस्रि जुगिबिल अनसुमै बगिजुलि थारायबारि गिदिर गामिफोराहाय दिनै बिटिआरआव इनक्लुड जानायखौ जों नुनो मोनाखै आरो गोबां गेदेरमाफोरनियाव जुदि जोङो सोङोबा बेफोर गामिफोरा अलरेडि हाबखानाय होनना बुङो नङा होमबा बबे मोनसे बाथ्राखौ लानानै बुङो बिथांमोना आं नोंथांमोननो मोनसे क्लिप देखायगोन बे क्लिपखौ नायबानो नोंथांमोना बुजिगोन जानो हागौ दा बिनि सिगांनो आं मोनसे बाथ्रा बुंग्रोनो इच्छा खालामदों रायजोफोर जोंनि गेजेरावहाय गोबां इउटुबार जानो हास्थायनाय मानसिफोर थायो नङा होमबा रायजोफोर इउटुबाव खामानि मावनो इउटुबाव बाथ्रा बुंनो गोबां हास्थायनाय मानसिफोर थायो बिनिफ्राय मा होनना बुङो ग्रथ खालामनो हाया माने इउटुब चेनेल खुलिब्लाबो साबस्क्राइबार गोबां मोननो हाया गोबां खस्थ' खालामब्लाबो मोननो हाया गोबाङा माने सेस्था खालामबाबो साक्सेस जाहैया नङा होमबा बेनिफ्राय खम साबस्क्राइबार थायो जेनेबा हमनानै ला 1000 साबस्क्राइबारखौनो खालामनो गोबां टान गोबां गोब्राब बेनिखाय माने गोबाङा माने एसे साननैसो भिडिअ साननैसो सलायहांनानै ज्राब गारनानै फिनो नङा होमबा दा नोंथांमोनलागै मोनसे चेनेल लाबोदों मानसिफोरा चेनेल बायनो बाथ्रा बुंबाय थायोना चेनेलखौ बायोना मानसिफोरा आंनि आखायाव मोनसे चेनेल दं रायजोफोर जुदि नोंथांमोना सोरबाफोर लानोबा बे चेनेलखौहाय लानो हागोन बायनो हागोन नैबे आं स्क्रिनाव मोनसे नाम्बार होनानै दोनदो बे फन नाम्बाराव फन खालामबानो नोंथांमोना बे चेनेलनि डिटेल्स आरो अनारजोंहाय नोंथांमोना मोजाङै सावरायलायनानै चेनेलखौहाय बायना लानो हागोन अके रायजोफोर बिनिफ्राय बे चेनेलावहाय 3500निबो बारा साबस्क्राइबारफोर दङ बेनिफ्राय मनिटाइजेसन जायाखै बेनिफ्राय वाच टाइमावबो 3000नि बारबाय होनना बुंदों बेनिफ्राय नोंथांमोना मोजाङै सावरायनानै लानो हागोन बेनिफ्राय दामखौबो नोंथांमोना बे अनारजोंनो सावरायनानै लानो हागोन नोंथांमोना इच्छाबा बेनिफ्राय माबाया चेनेलनि जि केटेगरि बे केटेगरिया मिउजिक केटेगरियानो दे रायजोफोर मिथिबायना मिउजिक केटेगरिनि नोंथांमोना बेखौ सावरायनानै लानो हागोन अके आच्छा रायजोफोर जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा साराहाय सिगांनिफ्राय बुंबाय थादों आरो जों गेदेमाफोरनिफ्राय सिगांनिफ्राय जों मिथिबोबाय थादों दि जाय गामिफोरावहाय गुबुन जाथिनि मानसिफोरा इनक्लुड गैया जाय गामियावहाय 80% बारा बर' मेजरिटि गोनां बेफोर गामिफोरा अलरेडि हाबखागोन होननानै जों सिगांनिफ्रायनो मिथिबोबाय थादों आरो दा बे सिगाङाव होनाय जि क्लिप नोंथांमोना बेखौ नायनानै बुजिबाय जानो हागौ नङा होमबा रायजोफोर दा जुदि जोङो सिन्था खालामोब्ला आं नैबे जोंनि राङापारा हालामनि बाथ्राखौ बुंनो दे रायजोफोर जोंनि बे राङापारा हालामावथ' जेसेबां बर' गामिफोर दङ बेयावथ' गुबुन हारिनि गुबुन जातिनि गुबुन माबानि मानसिफोरानो गैया नङा होमबा रायजोफोर जेसेबां बर' गामिफोर दङ बिथिं जोंनि हाजो सेर सेर पुरा बिथिं
जेसेबां माने बे जुगि बिल बारलायनाय बेसेबां गिदिर गिदिर बर' गामिफोर दङ नङा होमबा रायजोफोर बेफोर गामिफोरा दिनै बिटिआरआव इनक्लुड जायाखै दा बेफोर बाथ्राखौ लानानै जों बर' रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां उसुखुथु गोबां सिन्तायाव थायो कारन गामियाव थाग्रा जों गामिनि मानसिफोर नालाय नङा होमबा दा हाबगोन ना हाबा कारन हाबनोथ' जों बहुत गोसो नङा होमबा रायजोफोर बिटिआरआव हाबनायखौथ' जों बयबो इच्ছা खालामो खिन्थु हाबाखै मानो हाबाखै बे बाथ्राखौ लानानै गोबां गोनो गोथो नङा होमबा रायजोफोर गोबां गेदेमाफोरा गोबां कमेन्ट होयो जेनेबा दायो जि 41टा भिलेजफोरा हाबबायना बेयावहाय जेनेबा जाय रेभिनिउ भिलेजफोरासो हाबदों होननानै गोबां गेदेमाफोरा बुंनो नागिरो आरो खायसे गामिफोर जोंनि बर' गामिफोर जेरै फरेस्ट लेन्डफोरावहाय जेरै रेभिनिउ लिरनो हानाय रेभिनिउ गामिफोर गैया बेफोर गामिफोरखौ सोसननाय जाथ'वाखै होननानैबो गोबां गेदेमाफोरा बुङो नङा होमबा रायजोफोर ओमफ्राय जाय खाथियावहाय बर' गामि रेभिनिउ भिलेज बिसोंमोननि सिङावनो रेभिनिउ भिलेज नङिफोरखौ गासैखौबो सोजोबनाय जागोन बेबायदि बाथ्राफोरखौ जों खोनाबोबाय थादों रायजोफोर मिथिबायना गेदेमाफोरा जोंहा लिडारफोराहाय माखासे लिडारफोरा बेबायदि बुंनो नागिरो बेनिफ्राय गोबां रायजो राजाफोरनि जि कमेन्ट जि साननाय बेयो नैबेबो जे जोंनि गासै गामिफोरखौ खेबसेयावनो सोजोबबा जोंहा सरकारहा बिजेपि सरकारहा एसे प्रब्लेम जागोन पलिटिकेलि एसे समस्या फैनो हागौ बेखौबो बुङो जेनेबा जोंनि रायजो राजाफोरनि साननायसो दे बियो मिथिबायना जेनेबा खेबसेयावनो जुदि गासैखौबो लामहै ब्लंहै जुदि सोजोबबा पलिटिकेलि प्रब्लेम जागोन नैबेखौ रायजो राजाफोरा सानो आरो बेखौ मोनदां हरो आरो नङा होमबा रायजोफोर आरो गोबाङा बुंनो नागिरो जे सिमाखौ थिग खालामना लाग्रोदोंबो होननानै बुङो मबेथिं थांगोन मबेथिं लामाया मबेथिं थांगोन खोलाहा सिमाया मबे जागोन साहा सिमाया मबे जागोन बेबायदि बाथ्राबो गोबाङा बुंनो नागिरो दा जोंहाथ' जेबो नलेज गैयालै जोंहाथ' जेबो एक्सपिरियेन्स गैया रायजोफोर जास्ट जोङो मिथिनो लुबैयो आरोना रायजो एज ए गामिनि रायजो राजा जानानै मिथिनो लुबैयो कारन एसे कनफिउस थायो नालाय साननाय थायो हाबगोन ना हाबा हाबबा मोजांमोन बेफोरबायदि आरोना बेनिफ्राय ओरैनोथ' जोंनि दैदेनगिरिफोर एबसुनि दैदेनगिरिफोर आरो जोंहा प्रमद बर' सार बिथांनि सरकार आरो जोंनि लिडार्सफोरनि बुंनाय बायदिबाथ' जोंनि बेफोर बर' गामिफोरा आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंनाय बायदिबाथ' जोंनि बेफोर गासै एरियाफोरा जुदिअ रेभिनिउ भिलेज नङा अबसे रेभिनिउ भिलेज गैया दे रायजोफोरखौ बहुत रेभिनिउ भिलेज गैया थेवब्लाबो बेफोर गासै गामिफोरा जुदि 80% बारा बर'फोर दोङोब्ला मोनसे गामियावहाय बियो अलरेडि 100% बियो बिटिआरआव हाबखानाय आरो बेयाव जोंहा बुंनो गोनां जेबो गैया ना जा आसामनि CM चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मानि बुंनायखौ नोंथांमोना खोनाबोखादों आरो मोनथिबोखादों आं आरो दाबो नोंथांमोननियाव आं बे भिडिअखौ आङो प्ले खालामनानै होगोन नोंथांमोना खुद खोनासंना लाबानो जाबाय अके रायजोफोर जायफोरा गेदेमाफोर सोरबा गेदेमाफोर एबसुनि दैदेनगिरिफोर बा बबेबा मोनसे आफादनि दैदेनगिरिफोर सारमोन जुदि नायदोंब्ला कमेन्ट हरनो हागोन साजेसन हरनो हागोन जिहेतु जोंनि बे राङापारा हालामावहाय गोबां गिदिर गिदिर बर' गामिफोराहाय गोबां गिदिर गुवार एरिया बर' रायजो राजाफोराहाय बिटिआरआव सोसन जायाखै बिथांमोननि थाखाय मेसेज नोंथांमोना हरनो हागोन कमेन्टआवहाय जुदि सोरबा लिडारफोरा नायदोंबा रायजोफोर सम आरो बोथोरा जोंनो खोन्थालांसिगोन जिहेतु 19टा गामि हाबबावनो गोनां दङ जोंनि नैबे सनितपुर आरो बिश्वनाथनि गेजेरावहाय बबे गामिफोरा हाबगोन आरो बबे गामिफोरा हाबनाय नङा बेखौ सम आरो बोथोरा जेब्ला फैगोन जों मिथिगोन जिहेतु जोंहा लिडारफोरा दिपिन बर' सार मोननिफ्राय जोङो खोनाबोबाय थादों जे 19टा गामियाहाय 2014 नि सिगांनो हाबथारगोन 100% बिथाङा गेरान्टि होदों बिनिखाय जोङो नेनानै थानाय रायजोफोर हाबोना हाबाना बबे गामिया हाबगोन बबे गामिया हाबा सम आरो बोथोरा जोंनो खोन्थासिगोन 2024 नि सिगांनो हाबनायनि खोथा बुंदों अके रायजोफोर नायनानै था जुदि भिडिअआ माबा मोनसे गोरोन्थिफोर बुंफ्लांबायबा सरि गाइसफोर रायजोफोर आरो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच नि थाखाय बेसेबां